हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय ओमफ्राय नायलांबाय दा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ दा जोङो साहा लोंनो नागिरदों एसे थाब सिखारनाय जाबाय दिनैबो थाब सिखारनो हायोबानो मोजां ओमफ्राय मालाबा खिन्थु थाब सिखारनो सानबाबो जाया आरोना थाब सिखारनो हाबा खामानिफोराबो थाब जोबो गरम जानायाबो गरम जानाय माने जुदि थाब दुगैखांनो हानानै दसे जिरायनो मोनबा आराम मोनो नङाबा माने थाब सिखारनो हायाबा नोङो सान्दुंबो दुंखावलायनाय जानानै दुगैगौ मागौ जि सुगौआवनो ओरैबायदि टाइमा जाखायो नालाय सान्दुंबो गोसा जानोसै दैफोराव ओमफ्राय आरो लगे लगे ओरै ओंखाम संनाय माबा संनाय बिराद गरमखौ बारासिन मोननाय बायदि मोनलायो आरोना ओमफ्राय दा थाब सिखारनो हाबा एसे जिराय जिराय खालामनो मोननाय जायो नालाय आराम मोनो आरो एसे नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ आबौ सोर आबौ नों गोथाव मोनो थालिरखौ मा होनोमोनलाय इंलिसनि थालिरखौ बानाना होनो थाइजौखौलाय मैंगो जुस होनो मैंगो जुस ओमफ्राय बावलायलायोलै मामियाबो सोंनो नागिरनायानो खमलाखौ मा होनो खमलाखौ दै गोसोखांनाय बावलायबाय बियो दसेनो अरेन्ज जाजोब्बायलै बाबुआ आंनो होआसै गावखौ आं नों थालिर जाबाय था आं ओंखाम संनोसै होनबाय थांनो होआ आं गियो होननानै थानो होफ्लाबाय थाबाय आरो थाफ्लाबाय आं दसे हा ओंखाम संनोसै दसे थाना जि गरम मा गानगोन मा मागोन मोनो बिदिबाथाय एकदम आखाइ सुनो होनना थांबाय नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ Hanjo, Sanjo, their tornado. Geligan. Yes, apa yang disigun? Be haya. Ini de mami le. Mami ya kelap kayu. Ra mami kwak na. Mana bina le? Bina mami. Bina ma bina. Oh. Baby. Hah? Baby dah. Saya biar nunggu na. Kan naik berimun kena. Habis sisa. Tuan. Lucky bamboo. May camera kata. Ini huwa. Iya tak. Okasi gendang na. Him semblang baca iya. Unu. Kalingan. Kalingan lah. दहायबो फैनायावबो जि इसेयावनो दाय जासिगोन बियो उन्दुनो ओंखार माबाबायना
बायदोसो थाङो दा बाय बाय दे नै मोनाब्लि जाबाय आरो हाबावलायबाय अखाया थिगसेनो एकदम दै थाजोबलायबाय नै 6टा जासिगोन टाइमा अखाया हागाबाय दासो 7टा जासिगोन ओमफ्राय टिभि नायगासिनो आङो ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसैलाय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय